सेरफांगुरि बाजाराव प्रमद बर'आ फैगासिनो दं। इलेक्सननि थाखाय बिथाङा मोनफ्रोम दखानदारफोराव गांसे गांसे आर'नाइ होनानै भट बिदों। थारैनो नंगौ नैबेहाय रामफल बिल आन्सलिक कमिटि दुलाराय गुदि बाथौ आफाद काम थानसालि हेड अफिस बिथांमोना आर'नाइ सोनो थाखाय दान्दिसे नेगासिनो दं। मेन गेटआव फैगासिनो दं।
লাগাও লাগাও আসলে দাবাই না দে আমি মধ্যে লোক না এই তো